जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिनि आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना नुदों थांनाय 2026 नि जुननि 10 तारिखआव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे लेटार हरदों जे मोनथाम माखासे माबाखौ लानानै जेरै डिमा हासाव, कार्बि आलं आरो बिटिसि बे मोनथाम काउन्सिलावहाय मोनसे नटिस हरबाय जे जायफोर एलपि फरायसालिफ्राव लवार प्राइमारि फरायसालिफोराव 30 जननि खमाव फरायसाफोर दङ बै फरायसाफोरखौहाय खाथियाव थानाय माखासे फरायसालिफोरजों एमालगेमेसन खालामनो थाखाय मोनसे नटिफिकेसन हरबाय आरो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायहरबाय। दा जोंनि बिटिसिनिफ्राय गासै 2000नि बारा एलपि स्कुला दिनै एमालगेमेसन जानो थांगासिनो दङ। अब्ला 2000टा एलपि स्कुलनि बारा जायफोर एलपि स्कुला दिनै एमालगेमेसन जानो थांगासिनो दं, अब्ला इन फिउचाराव जोङो जुदि फरायनानै जों मास्टार जानायनि सुजुगखौ जों बाहा मोनबावगोन। जायफोरनाखि बर' मिडियामाव दिनै मास्टार मावनो होननानै दिनै आसा लादों, नोंथांमोना बबाव मास्टार मावनो मोनबावगोन। दिनै बे स्कुला एमालगेमेसन जानानै थांनाय लोगो लोगोनो बे स्कुला थैलांबाय आरो लासैनो बै स्कुलनि पस्टफ्राबो लासैनो गोमालांनोसै। अब्ला बाहा मोनबावगोन, बबेयाव मोनबावगोन रायजो नोंथांमोन? बिराद मोनसे दुखुनांथाव जाबाय। आरो बिनि गुबै दायनिगिरिया जाहैबाय मा? जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेल, बर'नि गोरों गोरा, जायफोर गोरों गोरा जानानै साख्रि बाख्रि लाबाय, जायफोर गोरों गोरा जानानै एसे एनै रोंनानै फिसा फिसौ साख्रि बाख्रि मावनानै गावखौनो माखासे एसे हाइ मोनसे प्रफाइलनि माने न'खर दानो साननानै दिनै एसे एनै रां रुफा खामायनानै गावनि गथ' गथायफोरखौ इंराजि बिजोङाव सोबाय। दा बेफोरनि माखासे जाउनावनो दिनै बैफोर फरायसालिफोरा थैलांनो थांगासिनो दं। ना नोंथांमोना नङा होननानै सानो नामा? आरो जुदि नङा होननानै सानो अब्ला नोंथांमोनानो बिजिरबानो जाबाय। दिनै आं नोंथांमोनाव बुंनो नागिरदों, बेवहाय दिपेन बर'आ फेसबुक पेजाव मोनसे माबा लिरदों, आं बाहाय नुदों जे आउट अफ 3519 गासै एलपि स्कुल दं बे 6थि फारिलाइयाव गोलैनाय बै एरियायाव गासै 3519टा माखासे एलपि स्कुलफोर दंमोन। दा बिनिनो गेजेराव बावहाय जोङो नुदों कि बाक्सानिफ्राय गासै 678 एलपि स्कुला एमालगेमेसन जानो थांगासिनो दङ। मायाव? बाक्सायाव 678 एलपि स्कुला एमालगेमेसन जानो थांगासिनो दं बाक्सायाव। चिराङाव जानो थांगासिनो दङ 393 एलपि स्कुला एमालगेमेसन जानो थांगासिनो दङ। क'क्राझाराव जाहैबाय 606, क'क्राझाराव बे 606 एलपि स्कुला एमालगेमेसन जानो थांगासिनो दङ। आरो उदालगुरियाव जाहैबाय मा? 547 एलपि स्कुला एमालगेमेसन जानो थांगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालामदो, गासै जग खालामोबा बे मोनब्रै जिल्लाखौ चिरां, बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरिजों जग खालामोब्ला गासै 2224 एलपि स्कुला दिनै एमालगेमेसन जानो थांगासिनो दं। आरो बेनि गेजेराव गासै बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम बे मोननैजों जग खालामनानै गासै बेसे ओंखारदों। आरो बिनिफ्राय बांसिनानो जाहैबाय मा? बर' मिडियाम एलपि स्कुल। मानो होनना बुंदोंबा बर' मिडियामखौ सोर फरायो? खालि बर' सुबुङासो फरायो। एसामिस मिडियामखौ सोर फरायो? एसामिस मिडियामखौ नोङो आसामाव थानाय अन्यथा जाथि जनगोष्ठीफ्रानो एसामिस मिडियाम फरायो। अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन, अब्ला बर' मिडियामखौ बासायनो हाबावगोन ना? बर' मिडियामखौ बासायनो हाबावगोन? बर' रावा थांनानै थागोन बुहुमाव। जों गावजोंल'सो माखासे रोंनायखौ लानानै, गावनि रोंनाय गावनि माबाखौ लानानै गावजों गाव माने सोंखारलायनो रोंगौ, माबालायनो रोंगौ जे गाव जे हारियाव जोनोम मोननानै, गाव जे हारियावनो दिनै जोनोम मोनबाय आरो हारियाव जोनोम मोननानै गावनि रावखौनो अननो रोङाब्ला, गावनि बिमानिफ्राय गोरबोनिफ्राय जोनोम मोननानै गाव बर' बिमानि गोरबोनिफ्राय उजि मोनबाय, बर' बिमानि गोरबोनिफ्रायनो गावनि बर' रावखौ सोलोंबोबाय, बिनि उनाव देरनानै लावनानै जोङो जुदि बर' रावखौनो जों अनसायनो रोंलाब्ला बोरै जागोन? जों रायलायबायल' खिन्थु जोंनाव लिरनायानो थालांलाबा जों बोरै रैखाथि होनो हाबावगोन? बोरै रैखाथि होनो हाबावगोन? आरो बिनि दायनिगिरिया आं बुंगोन जोंनि गेदेर गोलावफोर। जोंनि गेदेर गोलावफ्रानो बांसिनै
जायफोर लेखा रोंबाय माबा माबि रोंबाय बिसोरनो जोंनि बर' रावखौ सनमान होसिनाखै मिथिबायना सनमान होसिनाखै दिनै गामियाव थां गामि गफायाव बै सरासनस्रा आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै बर' मिडियामखौ फोथांना लाखिगासिनो दङ बिथांमोनाव दिनै थाखा फैसा गैया होननानै बिसोर दिनै सोनो हायाखै दिनै गामिनि एल पि स्कुलाव दिनै बिसोर रोंबाबो रोङाबाबो ना सोसोमदों जों बिसोरखौ सेलुट खालामनांगोन जों खुलुमनांगोन बैफोर गामिनि जाम्बा जाम्बि सादा बुसा जों मानसिफोरखौ खिन्थु जाम्बा जाम्बिफ्रासो दिनै गोरों गोरानिफ्राय टेलेन्टसिन जादों बुजिनांसिन जादों गियानिसिन जादों लेखा गोरों सुबुं बर'नि लेखा गोरों बुद्धिजिबि सुबुंफोरनिफ्राय दिनै जाम्बा जाम्बि सुबुंफ्रासो दिनै गियानिसिन जादों गोरोंसिन जादों गावनि बर'नि राव थुनलाइखौ रैखाथि होनो आरो गावनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौ रैखाथि होनो थाखाय नङाबा सोर रैखाथि होदों आरो बावहाय जोङो नुदों दा बेनि गेजेराव थांनाय 2021आव बे सेम नटिफिकेसनानो थांनाय 2021आव फैदोंमोन होननानै दिपेन बर' सारा बुंदों जे 2021आव बे समाव माने बिटिसि आवहाय इउपिपिएल सरकार दंमोन आरो बे समाव एबसु आरो बिटिसि गभर्नमेन्ट जुथायै डिसकासन खालामनानै स्पेसियेलि बर' मिडियाम स्कुलफोरखौ दोनलांनांगौ होननानै बै समाव बादा होनाय जादोंमोन होननानै बेखौ दिपेन बर' सारा रोखा रोखा लिरदों रोखा रोखा लिरनानै होदों बे सेम दिनै बाथ्रायानो आरो नै दिनै 2026नि दिनै 10 जुन खालि आरो नटिफिकेसन फैबावबाय दा खुंथायाव सोर दं हाग्रामा महिलारि सार दं एबा बिपिएल सरकार दङ कुइसना बेसो जादों अब्ला थांनाय 2021आव जेरैबायदि एबसु आरो बै बिटिआर गभर्नमेन्टआ खावलायनाय बायदि सोलोंथाइ मन्थ्रिखौ हमनानै डिसकासन खालामनाय बायदि एबा साहित्य सभा ज' डिसकासन खालामनाय बायदि जेरैबायदि होबथानो हादोंमोन बन्द खालामनो हादोंमोन एमालगेमेशन खालामनायनिफ्राय एबारनि सरकारा बिनि सायाव इनिशिएटिभ लागोना लाया आरो बुजिगोना बुजियाखै आरो दानि जेनेखि साहित्य सभा दानि जेनेखि साहित्य सभायाव बिबान मोननाय बिबानगिरिफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बिनि सायाव एक्सन लागोना लाया बाथ्राया बे सिखारदों नङाब्ला बे एसेबां बुरजा एलपि स्कुला जुदि एमालगेमेशन जानांगौब्ला बे एसेबां बुरजा एलपि स्कुलाव मोनसे पस्ट दिनै बर' मिडियामाव फरायनाय जेनेखि बर' बिजों फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि पस्टआ बेसेबां दानजागोन इभेन जों मिथिगौ दिनैसिमबो जोंनि माने बर' बिजोंनि फरायसालिफोराव जाय फरायसालिफोराव फोरोंगिरिफ्रा थैलांबाय सोरबा रिटायार जालांबाय बैफोरनि एगेन्स्टआवनो दिनैसिमबो खुनु मोनसे पस्ट माने मास्टारखौ दिनै एपइन्टमेन्ट होनाय जादिया इभेन लासै लासैनो बैफोर पस्टफोरा खोमालांबायसो होननानै दिनै गोबां बर'नि माखासे गेदेर गोलावफ्रा दिनै रायलायदों जों साननैसो सिगां जों गोबां माखासे दैदेनगिरिफोर जों लोगो हमबाय जों डिसकासन खालामबाय माखासे जों मेटारफ्राव जों रायलायदोंमोन बेहाय जों गोबां माखासे क्लुफोरखौ मोनबाय जे थारैनो नंगौ जे जोंनि माखासे फरायसालिफ्राव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गोबां जेंनाफोर दंसै जे थारैनो बोसोराव जोंनि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक परीक्षा होनायनि अनजिमायाबो खमायलांगासिनो दङ आरो नै दा होनो थांगासिनो दङ आरो बे बिराद गाज्रि खमायनाय आरो बर' मिडियामनिफ्राय हिन्दी बिजोंनि रावासो दिनै बांसिन जानो थांगासिनो दं होननानै बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामना होदों दैदेनगिरि सारमोनहा रायजो राजा नोंथांमोन गामि सिङाव थानाय सादा बुसा गोरों मानसिफोरखौ आं खुलुमगोन नोंसोरसो दिनै बर'नि रावखौ दिनै रैखाथि होबाय बर' रावखौ नोंसोर दिनै फोथांना लाखिदों इभेन बर' हारिनि गाननाय जोमनाय बै दख'ना गामसाफोरखौ दिनै नोंसोरसो फोथांना लाखिदों नाथाय खायसे बै बर'नि गोरों गोराफ्रा दिनै जायफोर साख्रि मावदों हेन्टेन अनेक रोखोमनि जायफोर एसे एनै थाखा फैसा थाबाय बिसोरो ना गावनि बर'नि दख'नाखौनो गानदों ना गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव माने फरायसालियाव गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ लाहोदों गैया अब्ला दिनै नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय सिन्था खालामदो दिनै बुङोब्ला गन्थङाव दै हाबगोन नाथाय दिनै सैथो बाथ्राखौ बुङोब्ला बयबो गन्थङाव दै हाबखायो नाथाय दिनैनि तारिखाव बे एसेबां बुरजा जुदि फरायसालिफ्रा दिनै एमालगेमेशन खालामजानांगौब्ला जों बाहा मास्टार मोनगोन जों बर' बिजों फरायनानै बाहा मोनगोन सिन्था खालामदों नोंथांमोना स्कुलानो थालाबा नोंबो आंबो जुदि गावनि गथ' गथायखौ जुदि एल पि स्कुलाव जोङो सोलाबा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जोङो सोलाब्ला माब्रै जागोन दाना कुइसना बिराद गिदिर जाबाय रायजो जानानै बेनिखायनो आं गोसोखौ जों खावलायबाय बेनि सायाव दानि बिटिसि गभर्नमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभाया थांनाय 2021आव जेरैबायदि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमनानै बर' मिडियामफोरखौ स्पेसियेलि बाद होनो एमालगेमेशन खालामनायनिफ्राय बन्द खालामदोंमोन थिग बिदिनो दाबो डिसकासन खालामनानै बर' रावखौ फोथांना लाखिनायनि सार्थआवहाय जेन' खामानि मावो बेखौसो आं खुथारै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय गोजोन